खुलुमबाय लोगोफोर बेलासेनि गाहाम हामलायनाय नोंथांमोनखौ जासिहरबाय बेखिनियाव नोंथांमोननो मोनसे बर'नि हालोदनि सोमोन्दै बुंनो नाजागोन जों बे साननैसो नुबाय थादों आथिखालाव बर' हाबा जानाय सुबुंफोरा खारबाय थानाय आरो मोनसेया जाहैबाय मा पुलिसनि आखायाव बर' लाइमोनफोरनि जिउ जोबनाय एनकाउन्टाराव जिउ जोबनाय बेबायदि जों मिथिबाय थादों नुनो मोनदों निउसाव मोनगासिनो थादों थांनाय हरावबो हरनि 11टानिफ्राय 1टानि गेजेराव मोननै जाथाय जोङो मिथिनो मोनदों निउसाव नुनो मोनदों बे जाहैबाय मा चिरां जिल्लानि रुनिखातानि सिङाव थानाय खुंग्रिं सिदाबारि होननाय गामियाव सानै बर' लाइमोननि बर' सेंग्राफोरनि जिउ जोबनाय नुनो मोनदों पुलिसनि गुलियाव मिथिनो मोननाय बादिब्ला बै सेंग्रा सानैया सासेखौ NLFBनि केडार होनना मिथिनो मोनदों महन्त नार्जारी आरो गुबुन सासेखौ दासिम सिनायाखै बिनि मुंखौ मिथियाखै माने मिथिनाय बादिब्ला बिबो NLFBनि केडार जानो हागौ सा 16 जन जि होखारजानाय NLFB केडार बिसोरनो जानांगौ बेबायदि मोनसे मिथिनो मोनदों पुलिसा बुंनाय बादिब्ला महन्त नार्जारी सासे आरो गुबुन सासेखौ सिनायाखै बेबायदि बुंदों बर्तमानाव सिनायथ'वाखै गोदानै हाबनाय केडारबो जानो हागौ मिथिनाय बादिब्ला माने डकाइट खालामदोंमोन बिसोरो डकाइट खालामनो थांनायाव पुलिसा मिथियो आरो मिथिनानै अपारेशनाव थांदोंमोन आरो मोनसे न'खौ पुलिसा बेंखनदोंमोन बे बेंखननाय समावनो बिसोरो न' सिंनिफ्राय गुलि गावदोंमोन बेयावनो सासे पुलिसनि आखायावबो गुलि नांदों होनना जों मिथिनो मोनदों आरो क्रस फायारिंआव रिटेलिएशनाव मा जाहैबाय बै सानै सेंग्रानियाव गुलि नांदों आरो मिथिनो मोननाय बादिब्ला हस्पिटालाव ट्रेन्सफार खालामदों होनना बुंदों आरो दासिम हस्पिटालाव जोबथा हां गोलाव बोबाय बेबायदि जोङो मिथिनो मोनदों बाथ्राया क्लियार जायाखै बुंनो थाङोब्ला नाथाय थैबाय होनना मिथिनो मोनदों आरो बेबायदिनो सेम मोनसे जाथाय जादों धालिगावनि किसान बाजार कामारगुरियाव मोनसे न'खराव हाबनानै सानै सेंग्राया जेनेबा डकाइट खालामदोंमोन आरो डकाइट खालामनो फैनायाव होस्रिख्रावना होदोंमोन जाहैबाय आरो होस्रिख्रावनायाव खारबाय गिनानै नाथाय लामायाव सासे सुबुंखौ गावनानै गालांदों आरो बिनि मुङा जाहैबाय राजा बर' माने जाय न'खराव डकाइटफोरा हाबदोंमोन बै न'खरनि सुबुंनिनो माबा मोनसे आलासि जायो रिलेटिभ जायो बिबनां बेबायदि जों मिथिनो मोनदों माने बिखौबो लिंहरदोंमोन आरो बे फैनायावनो लामायाव जानो हागौ लोगो मोनदों खोमा हरनि जाथाय सोर गावना गालांदों बेखौबो मोजाङै मिथिनाय जायाखै दा बाथ्राया जाहैबाय बर'फोरनि गेजेराव जाबायदि हाथियारजों सिगि सिग' खालामनानै धन दाबि खालामनाय डकाइट खालामनाय बियो बे साननैसो बांनायनिख्रुइ बांदों गोदोबो दंमोन बियो गोदोबो गोबां जाबोदों मिथिनाय बादिब्ला बैसोर गासैबो जि पिस्तल दिन्थिनानै बेबायदि सेदलाब बोदलाब धन दाबि फैसा दाबि न' हाबनानै डकाइट खालामनाय बांसिनखौनो NLFBनिफ्राय होखारजानाय केडारखौ होननानै मिथिनो मोननाय जादों आं सानो बिसोर गासैबो NLFBल' जानाय नङा सोरबा गुबुनाबो बेवहाय स्कप लाफादों आं बेबायदि सानगोन खायसे मानसिफोरा सुबिदा बादि थायो जे बबेबा मोनसे आफादनि नामखौ लानानैबो बेबायदि खालामो आं बेबायदि सानो आंनि बुंनो गोनां बाथ्राया जाहैबाय बेनो हाथियारा माब्लाबा मोनसे हारिनि थाखाय अराय समनि थाखाय मोजां जानो हाया लोगो जानो हाया साइड इफेक्ट बहुत थायो मोनसे समाव बर'फोरा बेबायदि हाथियार लानो गोबां बिग्रायदोंमोन आरो बिनि साइड इफेक्ट बेफोर मोनफा मोनफा खारन जेब्लासिम हाथियारखौ नागारनो हाया अब्लासिम मोनसे हारियाव बेबायदि जागासिनो थायो नोंथांमोना मा सानो कमेन्टआव लिर मा जोंनि बर' सुबुंफोरा बेबायदि हाथियार लानानै बेबायदि हारिखौ जौगानाय लामाथिं लांनो हागोन नोंथांमोना मा सानो कमेन्टआव लिर किसान बाजार कामारगुरियाव जानाय जाथायखौनो बुं आरो बेबायदिनो खुंग्रिं सिदागुरिनि बे जाथायखौनो बुं बेवहाय जि मोननै जाथाय जादों आरो बेवहाय मिथिनो मोननाय बादिब्ला सासेया NLFBनि केडारबो होनना मिथिनो मोनदों नामखौनो मिथिबाय महन्त नार्जारी जानो हागौ बे होखारजानायानो जागोन ना होखारजानाय नंगौ नङा बे बाथ्राखौ दाबो मिथिनाय जायाखै खारन NLFBया फैनानै बेखौ क्लियार होफैयाखै जे बिथाङा होखारजानाय नंगौ ना नङा जियानो जाया मानो जोंनि हारिनि गेजेराव बेबायदि हाथियारनि जि गाज्रि थासारि बे जोबनानै थायाखै दाबो आरो बै हाथियारफोरखौ माब्लाबाबो मोजां खामानियाव बाहायनो हाखाया हाथियारा माब्लाबाबो मोजां खामानिनि थाखाय नङा हाथियारा माब्लाबा बिदा फंबाय सिनाया आइ आफा सिनाया हारि सिनाया जाति सिनाया हाथियारखौ जोङो बबेबा मोनसे जाहोनाव हमदोंमोन सरकारजों बेबायदि दावहा नांदोंमोन नाथाय जों दिनै नुदों बै हाथियारानो सेम हाथियारानो हारिनि खहाखौ बा हारिखौ दोबैलांनाय लामायाव लांगासिनो थादों बेनिखायनो आं बेखौनो बुंगोन जोंनि माखासे सुबुंफोरखौ हाथियारनिफ्राय जुदि जों गोजानाव थायाबा जोंनि हारिया माब्लाबा दावगानो हानाय नङा आरो हाथियारजों साबेसे मानसि गावथारगोन पिस्तलजों साबेसे मानसि गावथारगोन नों आं साधारन सुबुंखौ गावथारनो हागोन सासे सानै सोरखौबा डकाइट खालामनो हागोन बिनिफ्राय बांद्राय जेबो खालामनो हाया बिनि उनाव पुलिसजों हमजागोन एनकाउन्टार जागोन आर्मिजों गावथारजागोन बास बेनो जागोन लोगोसे हाथियार लानानै नोंथाङा सोरबा बर' सुबुंखौनो गावथारबाय बिनि उनाव नोंथाङाबो सोरजोंबा गावथारजाफिनबाय पुलिसजों गावथारजाफिनबाय CRPजों गावथारजाफिनबाय सेम आरो लसआसो जाखो बर' हारियानो जाबाय बेनिखायनो आं सानो जोंनि सुबुंफोरा जायफोर बिथांमोना बेबायदि हाथियारजों गेलेगासिनो दं गोजानाव थानो नाजानांगोन होननानै आं बुंगोन मानो होनबा बेयो हारिनि थाखाय खहा सोरखौबा नोंथाङा जिउ फोजोबनायनि उनाव फिन नोंथाङाबो
हे कन्डिशनखौनो मोनगोन मानो होनबा प्रखाखना नोंथांखौ नागिरखागोन अपारेशन खालामखागोन स' बेबायदि खालामनायनि जाहोनावनो माने जोंनि हारिया जेथिंबो खहा नोंथाङा हाथियार लानायनि थाखाय नोंथाङा सोरखौबा फोजोबबाय नाथाय नोंथांखौबो फिन सरकारनि बै हाथियार लाग्रा सिपाहिफोरा फिन फोजोबफिनबाय सेम कन्डिशन लसआथ' हारियानो जाबायना बेनिखायनो जों नुनो मोनदों जोंनि जि आफादफोर जायफोर आफादफोरा बेबायदि हाथियार लानानै बिग्रायबोदों बिथांमोनाथ' दिनै सान्थि अबस्थायाव दंजोबो नाथाय बिथांमोननि गेजेरनिफ्रायनो साफा सानै सुबुंफोरा जायफोरनि माइन्डआ कन्ट्रल गैया कनसेन्ट्रेसना खम बिथांमोना डाइभार्ट जानानै आनज्रायलांनानै गुबुन लामाजों थांनानै मोनसे असान्ति सृष्टि खालामदों होननानै आं बुंगोन थ' जोंनि सुबुंफोराबो बिथांमोनखौ मेन स्ट्रिमाव लाबोनो थाखाय नाजानांगोन होननानै आं बुंगोन नङाबा दिनैनि थासारियाव जोंनि हारिया गोबां मोनसे गाज्रि अबस्थायाव अपमानजनक अबस्थायाव दं आरो सोरबा बेबायदिनो एसे जौगानो नागिरदोंबाबो जौगानो हानाय नङा होननानै आं सानगोन हाथियारा मोनसे हारिनि थाखाय माब्लाबाबो अराय समनि थाखाय लोगो जानो हाया बे मोनसे थि सिमा गोनां समसिमल'सो हारिनि थाखाय लाबजनक जायो नाथाय बेयो जेब्ला बेनि इउजखौ जेब्ला जोङो नागारा अरायनि थाखाय अब्ला बरबाद जानायनि मोनसे चान्स थायो एग्जाम्पल हिसाबै नोंथांमोन आं मोनसे बाथ्रा बुंगोन पाकिस्ताननि बाथ्रा बुंगोन पाकिस्तानाव दिनै गामि गामि दखान दखान हाथियार बानायनाय फेक्टरि दङ न'खर न'खर हाथियार बानायनाय फेक्टरि दङ जाय न'खराव जाय सुबुंनियाव हाथियार गैया जाय सुबुंनियाव दाम गोसा हाइटेक हाथियार गैया बै सुबुङा पाकिस्तानाव माब्लाबाबो राज खालामनो हाया आरो बिनि फिथाइखौ नोंथांमोना नुदों दिनै पाकिस्ताननि अबस्थाया मा थारैनो नोंथांमोना दिनै नुनो मोनदों पाकिस्तानाव मोनसे पलिटिकेल क्राइसिस सृष्टि जादों आरो बे ओरैबायदि मोनसे गिलु बालु पलिटिकेल क्राइसिस दिनै बिसारबो जाबाय थादों सुप्रिम कर्टआव बे सुप्रिम कर्टआव बिसार जानानै मा जागोन फिन बै जि सरकार न' कनफिडेन्स मसन बे जागोन ना जाया बेनि फिन बिसार जाफिनबाय थादों आरो लोगोसे ना इलेक्सन जागोन बेनि सायावबो बिसार जाबाय थादों फिन बेखौनो रिक्वेस्ट खालामगोन जोंनि हारिनि सुबुंफोरा जायफोरनाव हाथियार दं बे हाथियारफोरखौ आंनि बादिबा डास्टबिनाव गारजोबनाया मोजांसिन आं बुंगोन नङाबा बेयो साननैसोनि थाखायल'सो सान्थि होगोन साननैसोनि उनाव फिन खैफोदावनो गोलैफिनगोन आं बेखौनो बुंगोन हाथियारा माब्लाबा मोनसे हारिनि लोगो जाया अरायसिम बे मोनसे थि समासिमनिल'सो लोगो बबेबा मोनसे थासारियावल'सो बेखौ नांगौमोन बे अरायनि थाखाय नङा आं बेखौनो बुंगोन आं सानो बर्तमानाव बर' माहारिनि थाखाय हाथियारनि गोनांथि गैथ'आ होनना आं बुंगोन बेखिनियाव नोंथांमोनखौ मोनसे रिक्वेस्ट खालामगोन इउक्रेन रासिया वारनि आपडेटखौ नोंथांमोना लानो दाबाव नोंथांमोना थारैनो इउक्रेन रासिया वारनि आपडेट दिनै आं लाबोगोन स' नोंथांमोना थारैनो नायनो दाबाव आसा खालामबाय नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै मोनसेथ' नलेज मोनबाय बेनिखायनो नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ नायना मोजां मोनदोंबा प्लिज बे भिडिअखौ लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट्स खालाम आरो जुदि चेनेलाव गोदानबा प्लिज साबस्क्राइब खालाम खुलुमबाय।